आंथ' बेंकनिफ्राय ओंखारबाय ओंखारनाय लोगो लोगो आं थिं सहैबाय आरो आंनि लोगोआ बे दंमोन स्कुटि दोनदों नालाय बेखौ लायनो थांबाय आरो आंबो गाखोनोसै आरो बे समाव बिसिनिफ्राय ओरै फैबाय आरोखि फैनानै एसे सेख्राब जादों बेसेबां दंमोन फैसाया 1 लाख थाखा दं दासो मनायाव लादोंमोन मा मा दंबावोमोन मनायाव मनायावथ' दंमोन माबा दंमोन पासबुक चेकबुक आरो चेकबुकबो लांबाय आरो पासबुकबो दंमोन आरो पासबुक आरो नैबे माबानिबो पस्ट अफिसनिबो दंमोन आरो ग्रामिन बिकासनिबो दंमोन बेबो दंमोन आरो गारि नाम्बारखौ सिनायाखै ना गारि नाम्बारखौ बोरै सिनायनो बे फैबाय बे न'आव थांथारबाय दा बियो बबे स्कुलनि फोरोंगिरि होनदों आङो 6 पिकनिकआव लोगो खालामदों नामा नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि एसआइ निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन एसआइ निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं बायाव दं आरो बे एसआइ निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन गोबां मिथिनो थाखाय 762016045 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन